खुलुमबाय आंनि मुङा पुजिमा बर' आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खाग्राबारि गामिनिफ्राय बिलं खालामो आंनि आफानि नामा रातिराम बर' आइनि नामा रयसरि बर' आं जास्ट दासो रिसेन्टलि 2025आव जालांनाय MBBS फाइनाल एग्जामाव बरपेटा मेडिकेल कलेजनिफ्राय उथ्रिसार जानो हादों आङो बयनिफ्रायबो गोजोन्थों बावहरनो सानदों आंनि गामिनि रायजो राजाफोरनो आं एफा अननाय जासिनायनि थाखाय आङो एक्सपेक्ट खालामाखैमोन एफा बिदि क्राउड जागोन बिदि होननानै एफा अननाय मोनगोन होननानै बेनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोनदों आरो बिदि साननाया डिफाइन खालामाखि नों अबे गामिनिफ्राय अबे जायगानिफ्राय बे साननाया नों गावनिफ्रायनो फैयो मोनसे जास्ट नोंनि इनभाइरनमेन्टआ मेटार खालामो कि नों अबे इनभाइरनमेन्टआव दङ मोनसे पजिटिभ इनभाइरनमेन्ट माने इडुकेसननि थाखाय बिदि थाबानो नोङो बेबायदि जायगा मेटार खालामालासिनो नों मोनसे गिदिर साननाया फैनो हागौ कि नों लाइफआव मा मोनसे एचिभ खालामनो जास्ट नोंनि साराउन्डिंआव थानाय इनभाइरनमेन्टआ नोंखौ इनकारेज खालामनाय जानांगौ कि नों मा अबेथिं थांनो गोसो अबेथिं लामाथिं फरायनो गोसो बेखौ नों फरायनो हायो बिदि साननायफोर मोनसे थानांगौ बेखौनो आइ आफायाथ' आं 12 पास जाखांनायनि उनाव नों मा फरायनो गोसो बेखौ नों गावनो साननानै ला नों फार्स्टआव फिगार आउट खालामखि नोङो बे लामायावनो थांमारनो गोसो ना नों जास्ट ओरैनो ट्रायल' खालामनो गोसो फार्स्टआव आङो सानदोंमोन कि आं हानाय नङा होननानै बाट आं उनाव फार्स्ट एग्जामखौथ' होदोंमोन आं होनदों निटआव बेखौ बारा मोजां मार्क्स फैयाखैमोन बाट आं मोनसे साननाय दंमोन कि आं ट्राय खालामबा बेखौ हागोन स' आं बिनि थाखायनो आङो आंनि बोसोरसेखौ लाइक मोनसे फुरा बोसोरसे होनो सानदोंमोन कि आङो बोसोरसे एकदम बेयावल' नांथाबनानै थायोबा नाजायोबा आरो ट्राय खालामबावबा आंनि 100% होनो हायोबा आं बेखौ एग्जामखौ मानो पास खालामनो हाया बेबो मोनसे एग्जामसो स' आं बेखौनो साननानै आं कचिं लाहैदोंमोन स' उनाव आङो रिजाल्टआ मोजां फैनानै आं गोजोननाय मोन्दों आरो बेयाव आंनि आफा आइ आरो आब'मोना बिराद सापर्ट खालामदों कि लाइक साननाय थायोना कि बोसोरसे नों लस जानो हागौ इफ नों पास जायाबा बाट बिसोरो आंनि सायाव सापर्ट कनफिडेन्स थानानै कि हागोन मानो हाया जानो ओंखायनो बेखौ आं बिराद थेंक्स होनो सानो कि आं बे लामाखौ चुज खालामनो हादों बिसोरनि थाखाय आं बेखौनो होनो कि नोंसोरो बिदि सानना लानाङा कि माने बिदि जोङो फिसा जायगानिफ्रायबाथाय जों बिदि माने खालामनो हानाय नङा होननानै हायो मानो हाया जानो जास्ट साननांगौ मोनसे साननाय फैनांगौ दिमागाव कि आं बेखौ खालामनो हागोन नामा होननानै बे मोनसे साननाया फैनायानो बहुत इम्परटेन्ट खोथा बे नों साननायानो फैयाबा नों लाइफआव फ्ल'आव थांबाय थागोन कि आङो बिदि आंनि लाइफआव सोलिगासिनो थिगानो जागासिनो बाट नों मोनसे साननाय फैनांगौ कि आं बिदि खालामनो हागोन बिदि मोनसे थिंकिं फैनांगौ बेनो इम्परटेन्ट दिनै नाथाय नोंथांमोननि गामि आरो हालामनि खाग्राबारि ओनसोलनि आरो न'खरनि प्राउड फिल खालामनानै नोंखौ बरायदों माबोरै नाङो गोसो बेखौथ' आङो बिराद गोजोननाय मोन्दों आङो बिदि आसा खालामाखैमोन माने आंथ' खुसिखा आंनि पेरेन्टसआव खुसिखा बाट आं लाइक सोरबा मालायनि माने खुसियाव खुसि जाफानाय बे जोंनि रायजो राजाफ्रा देखायदों बेखौ माने मालाय नंला बिसोर लाइक जोंनि न'खरनिया बिदि जायो माने एफा अननाय देखायदोंबा गावसोरनि न'खरनिखौनो फिल खालामो